हेलो फ्रेंड्स बरायबाय नोंथांखौ आंनि चेनेलाव लोगोफोर आं दा नैबे कलनि मिसिं पाइपआ गाज्रि जादों आरो ना बायस'दों आरो बेखौ बानायनो नागिरदों आरो ना स' लोगोफोर भिडिअखौ इन्टारेस्ट मोनोबा नायलांबानो जाबाय जोबजासिम खाथियाव फै आंहा बिदिसो जानांबाय बे ओमफ्राय बैबार बायो बे गाज्रि जायो गानानै सेरो नालाय गायोना बाहाय हगारनोसै आरो बेखौ जोबोद आंनो सान्दुं थाबानो जायोलै आबाद आंनो मोनसे बुस्थु नों सिथ्रि लाबोलायखौ फुगारना आयौ आखाया बैबा दैया हाबलांजोब्बायबो नै आयौ गानानै सेरजोबो नालाय हो सान्दुं द्राय जाबालाय मोजां नुनाय खेबरा जेनेबा खाथियाव नुनाय जेनेबा बुस्थु माखौ मावदों स' लोगोफोर आं सम सम मेकारबो जायो नालाय ना जेबो जाखाबो फैजोबला कल बानायदों होनना लादोब्रा खोनाजोबबाय स' लोगोफोर नै सेकेन्ड टाइम आरो ना बिदि बानायजेननाय बे फार्स्ट बानायनाय सेकेन्ड दाख्लै सिगां बानायखांबाय ना सेकेन्ड जाहैबाय बे औ रोंगौलै बियो गासिबो रोंजोबगौ माबा माबि बानाय रोंलाबायगौ बियो मासखौनो थानसला नोंखौ मोखां खेबजोबथारबाय आङो नोंखौ दे रलै बख'नानै खौआ सोनानै सिगाङाव एसे लाबो थांफारा ना स' लोगोफोर नै दा थाब फुनबाय आरो ना आं दा थाब फुनबाय आरो ना लोगोफोर गाजोब्बाय नै आखायाव दैखौ लायबानो नङा ना बारा बेलाय दै नांगौमोनथ' दा सोबनायाव दै सोजेनाबा दै सोनो दै नांगौमोन हा सोजाया सोजाया दसे थाना ओरै गिदिर गिदिर खेलाबाय थाब्रा नों बेगरा सेबोन थाव गैया आंखौ सथिबो थाव गैया नै जाम्बानि बै सिङाव लानानै थां बायदोनखौ आं हरनो हाया दिनै खुनुरुखुमसो सफैदों आंनो नङाबाथ' थाव दंबा हरगौमोन आङो आं हरा होनना थाफेरखायाखै आं हरखायो दिनै थाव गैयाना नंखायनो गारि लांबाबो थावखौनो एसे सोनानै फैया একবারে বানায় রে ওই এখানে এই যে ঠেং দিয়ে না মানুষগুলা ঠেং দিয়ে না হয়
এই বস্তুটা হিলিয়া আছে মানে এটা জানি এটা ঢালাই মারিবার লাগে তাহলে চল হবো ইটা দিব লাগে এটা এটার জন্য এরকম হয়ে আছে এটা বানাই আর ওইটা এরকম হবে এটা হ্যাঁ তুই এই দিয়ে রোড মারিয়া बेखौ হ্যাঁ একটু स' लोगोफोर दा नै जइन होजोब्बाय मारै मारै जाखोथाय दा बे आथा राननायनि दसे दोनथ'नोसै आरो बेखौ दा जागोन ना जाया दा आथा राननानै मिसिं होबासो मोनसिगोन आरो ना लोगोफोर जागोन ना जायाखै मेकार जाब्रबनायनि माबाखौ फिथाइखौ स' लोगोफोर बिदिबा दा दसे सम नेनानै थादो जागोन ना जायाखै नायदो स' लोगोफोर फाइनालि नै जामारबाय मेकारा एसे गोरोङानो नै जाबाय लोगोफोर बानायनाया एबारनिफ्राय आङो मेकार ओंखारनो हाबायना लोगोफोर ना मा होनो लोगोफोर कमेन्ट खोन्थाहरदो जाबाय नै बरिया साव गबाय स' लोगोफोर दिनैनि भिडिअ बेनो जोबथ'बाय आरो ना दिनैनि माबा मटरनि पाइप जनायाव बानायनायनि भिडिअआ एसेयावनो जोब्बाय आरो ना लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन लोगोफोर बाय